Hello friends, welcome to my channel by Demia Age. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय जों नोंथांमोना मिथिखागौ जे दिनै 27 जानुवारि आरो दिनैनि सानावनो BTR एकर्डआ जादोंमोन। दिनै फैयै फैयै पुरा 1 बोसोराव आगान होबाय। स' नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि बे BTR एकर्डनि जि कनक्लुजन सेरेमनि बियो नैबे उदालगुरिनि आम्बागावआव जादों। स' आं नोंथांमोननो नैबे समाव देखायलांनो नागिरदों जे नैबे सेलेब्रेसना माबायदि जादों। स' नोंथांमोना नायलांबाय था। सेलो आम्बागाव नैबे समाव जोङो आम्बागावसिम जोङो हान्थिलांगासिनो दङ। वाव जोबोद मानसि जोङो आम्बागाव सक मोनफैबाय। बे आम्बागावआव दिनै BTR क्लोजिं सेरेमनि जोबोद गिदिर मिटिं जागोन। स' गोबां बर' सुबुंफ्रानो बेयावहाय लैहोर लैहोर फैदों। नाय नोंथांमोना दा जोङो मिटिंसालिसिम जोङो हान्थिलांगासिनो दङ। आं आबुङै नोंथांमोननो देखायलांनो सेस्था खालामदों। स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। वाव जोबोद मानसि चेकिं सोलिगासिनो दङ। वाह गेटआव चेकिं खालामदोंमोन। स' दा बावैसो ओंखारबोबाय। नायलांबाय था नोंथांमोना नैबे समाव आं नोंथांमोननो बेसेबां मानसि गेदारिं जादों बेयावहाय आं दिनै नोंथांमोननो आबुङै आङो दिन्थिलांनो थाखाय नाजादों। स' गाइस नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थायो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। नैबे BTR एकर्डखौ थांनाय 2020 नि जानुवारि 27 आवहाय आसाम गभर्नमेन्ट, इन्डिया गभर्नमेन्ट, NDFB, आबसु, UBPOनि गेजेरावहाय मोनसे गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथाया दिनै फैयै फैयै सेथि बोसोराव आगान होबाय। सेथि बोसोराव आगान होनायलाय नैबे समाव BTRखौ जाय सरकारा सालायदों बिथांमोना नैबे समाव जोबोद मेहेरगोनाङै नैबे BTRनि जि सागान होनाय सान बेखौ जोबोद मेहेरगोनाङै बिथांमोना नैबे समाव फालिदों। स' नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव ओरैबायदि मानसिनि होंगो दोंगो नायलांबाय था नोंथांमोना। वाव पेन्डेला गासिबो आबुं आरो लामा सामा बेसेबांबा मानसिफोर दङ। नायलांबाय था नोंथांमोना नै ओरैबायदि मोजां जिरायनानै मिटिंखौ खोनासंदों। वाव सोरबा गसंदों सोरबा जिरायदों बिथांमोना गासैबो मिटिं खोनासंनो फैदों। स' नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। Oh my god ओरैबायदि गरम। मा बेयावनो थाबाय थादों नोंसोरो? नाय नोंथांमोना नै लामा मोखाङाव गेटआव बेसेबां मानसिनि भिर। वाव आथिं होनो जायगाखौनो मोना। स' नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो हरै लामायाव बेसेबां मानसि गेदारिं जानानै दङ आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। नोंथांमोना नायलांबाय था। वाव ओरैबायदि मानसि। हेमन्त बिश्व शर्मा फैबाय। Oh my god ओरैबायदि मानसि। सोरगिदिं मानसियानो गोजा। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।